दतमा गुरुदेव कालीचरण एकाडेमिया देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो दतमा गुरुदेव कालीचरण एकाडेमिया फरायसालिनिफ्राय देग्लायनि 2024 बोसोरनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावो। गुरुदेव कालीचरण एकाडेमिनिफ्राय देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100% फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। मख'जाथावदि फरायसालिनिफ्राय देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै सा 57 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। सा 52 फरायसाफोरा सेथि थाखोआव बेनिनो डिस्टिंक्शन लानानै सा 5, स्टार्ट मार्क लानानै सा 24, सरासनस्रा सेथि थाखोआव सा 23, सा नैथि थाखोआव सा 5 गासै सा 57 फरायसाफोरा उथ्रिसार जानो हायो। इं 1994 मायथाइनिफ्रायनो बर' बिजोंनि प्राइभेट फरायसालि महरै गायसनजानाय दतमानि गुरुदेव कालीचरण एकाडेमिया फरायसालिनिफ्राय गिबि खेब मेट्रिक आनजाद होबोनाय बोसोरनिफ्रायनो फरायसाफोरखौ थुलुंगा होनायनि थांखिजों आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावबोदों। बेबायदिनो देग्लायबो फरायसालिनिफ्राय उथ्रिसार जानो हानाय सेथि आरो नैथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावो। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बर' समाज आफादनि आफादगिरि बेनुधर बसुमतारी, थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर', ब्लक एडुकेशन अफिसार BEO आरो गुबुन गुबुन सानसुमैफोर लोगोसे फरायसा आरो बिमा बिफाफोरा बाहागो लायो। गुरुदेव कालीचरण एकाडेमि फरायसालियाव फेलेसेसन प्रग्रामाव बाहागो लाफैनो हानाय बड'सा निउस, बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड बुब्लि, राइजिं बड'लेण्ड, NBNN निउस बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। आं दिनै बुंगोन जोंहा 1994 मायथाइनिफ्राय फरायसालिखौ गायसनजेनदोंमोन। जे समनिफ्राय बे फरायसालिया मेट्रिक आनजादखौ होबोदोंमोन, बे मेट्रिक आनजाद होजेननायनिफ्रायनो जोङो फरायसाफोरखौ थुलुंगा होनो फरायसालिया SMCआ सानलायलायनानै गुरुदेव कालीचरण ब्रह्म थुलुंगा बान्थाखौ सेथि थाखोआव उथ्रिसार हानाय फरायसाफोरनो बान्था हिसाबै होबोबाय थानाय जादों। बेबादिनो देग्लायबो 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ जोङो साइटेसनजों लोगोसे राङारि बान्था आरो गांसे आर'नाइ आरो गांसे धोरोम बिजाब सोरांनि लामा आरो गंसे खलमनि गेजेरजों बिथांमोनखौ बरायनानै लानाय जादों। जोङो देग्लायहाय 2024 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव एपियार जादोंमोन। टटेल स्टुडेन्टआ 57 जनमोन। बे 57 जनाव रिजाल्ट बायदियै जोंनि फरायसाया 52 सा फार्स्ट डिभिजन जानो हादों आरो 5 सा सेकेन्ड डिभिजन जानो हादों। थार्ड डिभिजन निल 100% पास खालामनो हादों। बेनि गेजेरावनो डिस्टिंक्शन मोननो हादों 5 सा आरो स्टार मार्क मोननो हादों 24 सा आरो सिम्पल फार्स्ट डिभिजन जानो हादों 23 सा आरो सेकेन्ड डिभिजनाव 5 सा फरायसाफ्रा उथ्रिसारनो हादों। बेबादिनो बिथांमोनहा गावबागाव आयदा हिसाबै लेटार लाखिनो हादों। बड'आव गासैहाय 37 साया लेटार लाखिनो हादों। इंलिसाव 7 फरायसाया लेटार लाखिनो हादों। मेथ्स 9 सा, इंलिसाव 9 सा आरो मेथ्सआव 7 आरो साइन्सआव 28, ससियेल साइन्सआव 34 आरो इलेक्टिभ साबजेक्ट जिअग्राफियाव 32 सा आरो एडभान्स मेथ्सआव 7 सा फरायसाया उथ्रिसारनानै जोंनि गुरुदेव कालीचरण एकाडेमिनि मुंखौ गोजौ थाखोआव दावगानायाव मदद खालामदों आरो गावसोरनि बिमा बिफा आरो फोरोंगिरिफोरनि नाजानायाव मोजाङै मोजां उथ्रिसारनानै उथ्रिसार हानायखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायदों आरो बिथांमोननो बे फेलिसिटेसन प्रग्रामखौ होनाय जादों। साफ्रोमबो फरायसाफ्रा जोंनि समाजनि दोहोन आरो सोद्रोम समाजनि हारिमुखौ लाखिनांगौआ फरायसाफोरनि आखायावनो। दा जोङो फरायसाफोरखौ जोङो गोहो जों खालामनांगोन। फरायसा समाव बिसोरनि गोसोआ गोरलै, दा बेनिखायनो जायखिजाया थासारियाव बिसोरो दिरेल जानो नागिरो बा लामा आन्दायनो नागिरो। दा बिथांमोनहा जाहाथे गावनि थासारियाव थानानै, गावनि जायगायाव थानानै
गावखौ गोहो गोरा खालामनानै थांखिसिम सौहैनो हायो जाफुंसार जाहैनो हायो सोरबा प्रफेसार जानाय डक्टर जानाय बा बिजनेस मावनाय आबाद मावनाय बेसिम जाहाथे सौहैनो हायो बेनिखायनो फरायसाफोरखौ जोथोन लानांगौआबो जोंनि बिबान दिनै GKB एकाडेमि दतमायाव जाय फरायसाफ्रा मेट्रिक पास जादों बिथांमोनखौ आरोबाव थुलुंगा होनो थाखाय जि मोनसे हाबाफारि लादों बेयो जोबोरै मोजां बेबादि थासारिखौ जोङो सोरजिनांगौ आरो बेबादि थासारियाव थानानै फरायसाफ्रा गावखौनो गोहो गोरा खालामो आङो फरायसाफोरनिसिम मेसेजखौ हरगोन जे जोंनि गोसोआ जेब्ला लोरबां जागोन अब्ला जोङो बेंगुरा जागोन आथिं गैयाब्ला मानसिया पेरालाइज जाया आखाइ गैयाब्ला मानसिया पेरालाइज जाया मेगन गैयाब्ला मानसिया पेरालाइज जाया नाथाय गोसो थानानै गोसोआ जुदि लोरबांब्ला अब्लासो पेरालाइज जागोन दा बेनिखायनो गोसोखौ अर्गानाइज खालामनांगौ गोसोखौ गोख्रों खालामनांगौ बेनि थाखाय फरायसाफ्राबो बेबायदि हाबाफारियाव बाहागो लानांगौ गेदेरफोरनि बाथ्राखौ खोनासंनांगौ फोरोंगिरिफोरनि बिमा बिफानि मोजां मोजां बाथ्राखौ खोनासंनांगौ फंसे रावानो मानसिखौ देरहासार खालामनो हायो फंसे रावानो मानसिखौ बिराद गोहो गोरा खालामनो हायो नैबे समाव आङो बुंबावगोन जोंनि समाजाव माब्लाबा गाज्रि रोखोमनि बारहावा बारो बे बारहावाखौ आं ओरैबायदि बुंगोन खायफा हान्जाया सोरबा मोजां हान्जाखौ गाज्रि लामाथिं लांनो थुनज्लायो गोसो बायहोनो नाजायो लेखा फरायनानै साख्रि मोना थाखा खामायनो हाया मोजां मानसि जानो हाया बेबायदि रोखोमनि गाज्रि मोनसे मेसेज होनानै गोसोखौ बायहोनो नाजायो दा बेनिखायनो आङो बुंगोन फरायसाफोरखौ जोंनि जिउआ जिहेतु आगोमा बेनिखायनो जोङो जोंनि जिउखौ जोथोन लानानै इसोरा जायखौ जोंनो होदों आथिं आखाइ खुगा गन्थं बेखौ जोङो गोहो गोरा खालामनानै जोङो आवगायलांनांगोन सोरबा जोंखौ जुदि गाज्रि बुङोब्ला बेयाव गोसो बायनांगौनि जेबो बाथ्रा गैया गावनि गोसोखौ गाव थिग लाखिनांगौ आरो आंनि जिउआ आंनि आखायाव मा दङ बेखौ आं मोजाङै मिथिगौ नाथाय बेखौ आङो जोथोन लानांगौ बेनिखायनो नैबे समा ओरैबायदि मोनसे सम जाय समाव मोनसे आर्टिफिशियेल गाब नंखाय गाब बे सम जोंनि गेजेराव फैयो आङो बेखौ जोङो बुंनांगोन जे जों बयबो सांग्रां जानांगौ जे फरायसाफ्रा साफ्रोमबो थिंक पजिटिभ नंगुबैखौ साननांगौ गावनि सायाव फोथायनाय थानांगौ साखोन सिखोन थानांगौ गेदेरफोरनि जिउ खौरांखौ फरायनांगौ बेबायदि हुदाखौ दानानै लायोब्ला साफ्रोमबो फरायसाफ्रा देरहासार जागोन बेखौ आंहा मिजिंथिनाय दङ नंगौ जोंनि गेजेराव रांखान्थि जेंनायाबो फैयो मालाबा नाथाय बेखौ आं खावलायगोन थाखा फैसा गैया होननानै कलेजाव एडमिसन लाया बे जानो मोना कलेजाव एडमिसन लायाब्ला नोङो बोरैथो BA पास जानो बोरैथो नों साख्रि मावहैनो हानो बेनिखायनो आङो बुंगोन जे थाखा फैसानि जेंनाखौ बांद्राय गिदिर साननाङा मानो होननानै बुङोब्ला कलेजाव एडमिसन लानो बारा थाखा फैसानि गोनांथिबो गैया आरो बेबायदि मोजां खामानियाव मदद होग्रा मानसि जोंनि समाजाव गोबां दङ एडमिसन लानानै होग्रा फरायनायाव थुलुंगा होग्रा गोबां दङ दा जोङो जुदि माबा मोनसे जेंना जादों होननानै बेनि थाखाय जोङो गाबबाय थायोब्ला दुखु मोनबाय थायोब्ला जानाय नङा नाथाय जेंनाखौ जोङो बोरै सुस्रांगोन बैखौसो जोङो फकास खालामनांगौ दा आङो बेखायनो बुंबाय जे थाखा फैसा जेंनाखौ जोङो जेंना होनानै थानाङा जोंनि जिउखौ जोङो बरबाद खालामनाङा नस्थ' खालामनाङा दिनै गोबां मानसिनि बिदिन्थि दङ जोंनि बे हादोरावनो दङ शीतल देवीनि खोथाखौ आं बुंगोन बिथाङा थाइनै आखाइबो गैया थोंनै आथिंजोंनो बिथाङा इसोर सिबिदों थोंनै आथिंजोंनो बिथाङा लेखा फरायदों आरो थोंनै आथिंजोंनो बिथाङा बोरला गावनानै सनानि मेडेल मोननो हादों बेनिखायनो आङो बुंगोन फरायसाफोरखौ बैबादि साक्सेस स्ट'रिखौ फरायनांगौ सोलोंनांगौ शीतल देवीयाबो जानो लोंनो थाखा फैसा गैयामोन माइरं दैरं गैयामोन नाथाय बिथाङा गाबनानै थायाखै दुखु मोननानै थायाखै गोनां जानाय समाव बिथाङा मानसि गेदेरफोरनियाव थांदों आखाइ फोलावहैदों रिलेटिभ्सफोरनियाव खुरमा बाहागिफोरनाव थाखा फैसानि मदद बिहैदों एडमिसन लानानै जाहाथे बियो फरायनो हायो बेनिखायनो थाखा फैसानि जेंनाखौ जोङो जेंना होननानै थायोब्ला जानाय नङा